मारय दा फोरबुआ आब्रामखौ होनदों, नोङो गावनि हादर, फोलेर आरो गावनि बिफानि न'खरखौ नागारनानै आङो नोंनो जे हादरखौ दिन्थिगोन, नोङो बेयावनो थांदो। अब्ला आङो नोंखौ मोनसे गेदेर जाथि खालामगोन आरो नोंखौ बोर होनानै नामदांखा खालामगोन आरो नोङो बोरनि गुदि जागोन। जाया नोंखौ बोर होगोन, आङो बिखौ बोर होगोन आरो जाया नोंखौ साव होगोन, आङो बेखौ साव होगोन आरो पृथिबिनि फोलेरमानिया नोंजोंनो बोर मोनगोन। नाय, आब्राहामखौ बुङोमोन। आब्राहामा बे समाव बिफाजों लोगोसे बेयो उर होननाय नोगोराव बियो थायोमोन। इसोरखौ खुलुमग्रा नङामोन बिथांमोना, मोदाय दावदाय खुलुमग्रा, मुर्ति मुसुखा खुलुमग्रामोन बिथांमोना। न'खरैनो बेबायदि मानसिमोन बिथांमोना आरो मोजां मोनसे बेबहाय दङमोन बिथांमोना, मोजां मोनसे बिजनेस दङमोन। बे जाबाय मुर्ति मुसुखा बानायनानै फाननायनि बिसोरहा बेबहाय दङमोन, बेपार बिजनेस दङमोन। बे समावनो इसोरा आब्राहामखौ बुंबाय, आब्राहाम, बे समाव आब्राहामबो नङा, आब्राम मुङाबो इयुनावसो इसोरा सोलायदों। आब्राम, आं जे हादरखौ नोंनो होगोन, दिन्थिगोन, नोङो गावनि बिफानि न'खर, गावनि बिफानि जायगा, हादर बेखौ नागारनानै थाङोब्ला आं नोंनो बेबायदि मोनसे मोजां हादर होगोन। आं नोंखौ गोबां मानसिफोरनि बिफा खालामगोन। इसोरा बुंदों, गोबां मानसिफोरनि बिफा आं नोंखौ खालामगोन, नोंखौ आं बोर होगोन आरो जाया नोंखौ बोर होयो, आंबो बिसोरखौ बोर होगोन। जाया नोंखौ साव होयो, आं बिसोरखौ साव होगोन। नोङो बोरनि गुदि जागोन, आब्राहामखौ बुंदों। आरो आब्राहामखौ बुंबावदों, नोंनि गेजेरजोंनो पृथिबिनि गासै मानसिफोरखौ आङो बोर होगोन। नाय, बे समाव आब्राहामा हाबा जानाया जानो हागौ गोबाव बोसोरफोर जाबायमोन, गथ' सासेबो गैयामोन आरो बे समाव बोरायलांबाय, बुरैलांहांबाय बिथांमोना। अब्लाबो बे समाव इसोरनि बे माथोखौ खोनानानै, मिथिया बिथाङा बिनि सिगां बे माथोखौ खोनाफेराखै जानो हागौ, बेबायदि इसोरजों मोनसे मा मोनसे सोमोन्दो आरो मोनसे अबिगथा गैया जानो हागौ, खारन गुबुन मोदाय दावदायफोरखौ खुलुमग्रा सासे मानसिमोन बिथाङा। अब्लाबो इसोरनि बे माथोखौ खोनानानै, बे माथोखौ मानिनानै जेब्ला आब्राहामा गावनि हिनजाव साराय, बे समाव सारा नङा, सारायखौ लानानै ओंखारबाय आरो लोगोसे गावनि बिया मा होनना बुङो, बियायं फिसा होननानै बुंनांसिगोन दां, बेखौ लोगोआव लानानै, लटखौ लोगोआव लानानै साथामजों, मिथिया बे समाव जोंनि इब्रायारियाव बुंदों, आब्राहामनि जि फोथायनाय बिनि सोमोन्दै जोंनि इब्रियाव बुंदों। मोनथिया इसोरा बबे हादोरखौ होगोन होनना बुंदों, मोनथिया। अब्लाबो बे इसोरनि माथोखौनो बिथाङा गुरै जानानै फोथायनानै इसोरनि बे लिंनायखौ खोनासंनानै ओंखारबोबाय। बहा दोनहैगोन, बहा सहैगोन, बेखौ बिथाङा सोंबाय थायाखै, उल्थां फाल्थां सोंबाय थायाखै। जास्ट इसोरनि माथो खोनाबाय आरो बे इसोरनि माथोखौ बिथाङा मानिनानै गुरै जानानै बिथाङा ओंखारबोबाय। गोलाव सम जालांबाय, अब्लाबो बिथाङा फोथायनो नागाराखै। गुरै जानानै जि लामाजों इसोरा लिंदों, बे लामाजों आब्राहामा थाबायदों। बोरायलांबाय, साराया बुरैलांबाय। इसोरा लिंजेननाय समाव बुंदोंमोन, गोबां मानसिफोरनि बिसा खालामगोन, दिनै सासेबो गथ' गैया। सारायाथ' सन्देह जाबाय, नोंगौ इसोरा नोंनो गथ' होगोन, आंजों नङानदां, गुबुन मोनसे उपायनि गेजेरजों होनो सानदों खोमा। साराया मोनसे समाव सन्देह खालामबाय आरो सन्देह खालामनानै मा खालामदों मिथिगौ ने? साराया गावनिनो सासे लेंजोखौ, हागार होननाय सासे लेंजोखौ गावनि हौवाजों लोगोसे उन्दुनो थिनदों, जायनिफ्राय जोङो इस्माइलखौ मोननो हायो, जायनिफ्राय जोङो इस्माइलखौ। साराया सानबाय, आंलाय बुरैबाय, इसिबां बुरैबाय, बहा गथ' जोनोम होबावनो हानो? मानसिनि साइडनिफ्राय इम्पसिबोल, जानो हाथावै। गथ' जोनोम होनो हानायनि मोनसे माबा थायो, बैसो, मोनसे लिमिट, बैसो लिमिट थायो। गथ' जोनोम होनो हानायनि, सारिनो हानायनि, बे गासैखौबो बादजोब्बाय। अब्ला आंजों गथ' जाबावगोन, बे बाथ्राया माब्लाबाबो जानो हाथावै मोनसे खोथा। बेनिखायनो आब्राहामखौ बुंबाय, आंनि लेंजो हागारजोंनो नोङो उन्दुदो, जेन नोङो बेजों गथ' जोनोम होनो हायो आरो इस्माइलखौ जोङो मोननो हायो। आरो बे सारानि बाथ्राखौ खोनासंनानै आब्राहामा हागारजों इस्माइलखौ जोनोम होदों। बेनिफ्रायनो गुतै जोङो समायसाखौ मोननो हायो। जागायजेननाय समायसा इसाहाक आरो इस्माइलनि गेजेराव न'खराव। उनावहाय इसाहाकखौ मोनदों, नांज्लायनाय जाबाय, बिसोरो लोगोसे थानो हायाखिसै, गावज्लायनाय फैबाय। इजराइलफोरा इसाहाकनिफ्राय फैबाय आरो मुस्लिमफोरा टार्कि, इराक, इरान बेखिनियाव थानाय जि मुस्लिमफोर, बेयो इस्माइलनिफ्राय फैनाय। आरो दिनै बुहुमाव बे मोननै जाथिया दिनैसिमबो मा जाबाय थादों? इजराइलाव दायो इजराइलजों सोरजों, इजराइलारिफोरजों सोरजों दावहा जाबाय थादों? गुतै मुस्लिम वर्ल्डआनो दिनै इजराइलनि बेरेखा जानानै दङ। सोरनि मोनसे गोरोन्थिनि थाखाय मिथिगौ ने? सारा। इसोरनि जि प्रमिस, बेखौ फोथायनो हायैनिफ्राय बे समायसाया फैदों। इसोरा बुंखादोंमोन, गथ' होगोन, सासेल' नङा, आं नोंखौ गोबां गेदेर मोनसे हारिनि बिफा, गोबां गथ'फोरनि बिफा आं नोंखौ खालामगोन। इसोरनि बे प्रमिसखौ साराया फोथायनो हायियाव दिनैसिम नाय, इसेबां बोसोर सिगाङाव साराया खालामनाय गोरोन्थि दिनैबो बियो फिथाइ थाइबाय थादों, दिनैबो जोबाखै। बै गोरोन्थिनि जि कनसिकुवेन्स, बै गोरोन्थिनि जि फिथाइ, दिनैबो बियो जोबाखै। दिनै निउसाव नाय नोंथांमोना, इजराइलजों आरो मुस्लिम जि कान्ट्रिफोर, दिनै एसेबां दाय गैयै मानसिफ्रा थैदों, एसेबां उन्दै उन्दै गथ'फोरा थैदों। खारन इजराइलाथ' माब्लाबाबो जेननानै थाग्रा नङा। इजराइला मोनसे पावारफुल कान्ट्रि आरो बेबायदि गोबां जायगाफोराव गिथावना बोलोग्रा बमफोरखौ गावनानै गोबां गथ'फोर, गोबां हिनजावफोर, बेबायदि मोनसे गोरोन्थिया दिनैसिमबो फिथाइ थाइबाय थानाय। जों गोरोन्थि खालामनायखौ खोब सस्ता लायो। मानसिहा जाखायो, मानसि मात्रे भुल হয়, गोरोन्थि जाखायो, जों बिब्दि सानो। खिन्थु जोंनि जिबननि मबेबा मबेबा गोरोन्थिया बेबायदि गोरोन्थि, बिनि फिथाइया थाइगाया। आरो नोंनि जिबनाव खालामनाय बबेबा मोनसे गोरोन्थिया जिबनाव थाइगाया। बेखौनोथ' बुंदों, आंनियाव सोङासै, आंजों कनसाल्ट खालामासै, इसोरजों कनसाल्ट खालामासै, इसोरनाव सोङासै, इसोर नोंनि इच्छाया मा? नों जे बुंदोंमोन जों गथ' मोनगोन होननानै, नों जे बुंदोंमोन जों गोबां मानसिफोरनि बिमा जानो मोनगोन, बिफा जानो मोनगोन होननानै, बे जागोन ना जाला? सानसेखालि इसोरनि सानै मानसिफोरा आब्राहामनि न'खराव फैबाय। आब्राहाम न'खराव फैनानै बे सानै इसोरनि मानसिफोरा मा होनना बुंनाय? फैगोन बोसोराव नोंनि गथ'आ बे समाव, नोंनि हिनजावा बे समाव गथ' मोनगोन होनना बुंनाय। साराया न' सिङाव हाबखोमानानै ओरैबायदि मिनिबाय, मिनिबाय, जि मिनिनायखौ आलासिफोरानो, इसोरनिफ्राय फैनाय मानसिफोरानो खोनानो मोनफिनलायबाय। आरो बै बुंबाय, मानो मिनिदों होननानै। साराया मानो मिनिदों? साराखौ सोंबाय। आं मिनियाखै, आं मिनियाखै होननानै थगायबाय। कारण मिनिथावना खोथा, मानसिनि साइडनिफ्राय सानोब्ला, मानसिनि फारसेथिंनिफ्राय सानोब्ला माबोरै जानो हाथावगौ, जानो हाथावथारै बे बयगाव गथ' गोरबोआव लाखिनानै गोरबोबथि जानानै गथ' जोनोम होनायनि बाथ्राया मानसिनि फारसेथिंनिफ्राय साननो हाथावै बाथ्रा। बेनिखाय साराया इम्पसिबोल, अहम्भब होननानै मिनिदों। इसोरा बेबायदि समाव खामानि मावो जे समाव नोङो अहम्भब नुयो। सम्भब समावनो खामानि मावोब्ला जों इसोरनि बोलोखौ नुनो मोना। मिथिगौ ने? जेब्ला मानसिनि बोलोनिफ्राय जानो हाथावथाव बे समाव खामानि मावनाय मोनब्ला इसोरा आब्राहामाबो बुजिनाय नङामोन, सारायाबो बुजिनाय नङामोन। बैसो थानायखाय मोनबाय होननानै सानगौमोन, आंहा बैसो दंखायोखाय गथ' मोनबाय होननानै। ओंखायनो इसोरा बेबायदि समखौ नेदोंमोन जि समाव आरो मानसिनि फारसेथिंनिफ्राय माब्लाबो जानो हाथावनायानो नंखाला। जेन इसोरनि खामानिखौ बुजियो। माब्लाबा जों अधर्ज जायो, इसोरनि हमयखौ जों नेनो हायै जायो। जोंनि हमयाव जों खामानि मावजानो लुबैयो इसोरखौ। जों जानो हाथावना समाव जों मिथिगौ, लाजारनि बिब' सानै बुंनायमोन जिसुखौ, दाखालिनो फैनायमोनब्ला, जों लेंहरनाय समावनो फैनायमोनब्ला। जहननि 11 अयदायाव मानसि हिसाबै जों जेब्लाबो बेबायदि सानो, दाख्लै फैनायमोनब्ला, जों खबर हरनाय समावनो फैनायमोनब्ला जोंनि फंबाया थैनाय नङामोन। दा नों जेबो खालामनो हाला। थारमाने थोंजोङै मा बुंनो नागिरदों जिसुखौ? दायोबा जेबो जाला, फबखाबाय, मोनामखाबाय, सेवखाबाय। जिसुआ जेब्ला बे फबनानै होथेनानै दोननाय अन्थाइखौ बोखारनो दोनदों, बे समाव बिसोरो बोखारनो नागिराखै। मा जाबावनो, मोनामखाबाय, जेबो जाला, दाखालिसो फैनांगौमोन नोङो, दाख्लै फैनायमोनब्ला फंबाया थैनाय नङामोन। दिनै नों आला, नों लेट जाबाय। मानसिनिफ्राय जेब्ला लेट जानाय बायदि जों मोनो, मानसिनिफ्राय जेब्ला जानो हाथावला बायदि जों मोनो, बे समाव इसोरा खामानि मावो। जों नेनानै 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 आमुनि नांनानै जों दिनै सानदोंब्ला, सोरबा जिरायना दङब्ला बेहाय जाखाला, बहा जाबावनो, माब्लाबो जानाय नंला होननानै सानदोंब्ला इसोरनि बाथ्राखौ खोनासं। इसोरा बेबायदि समाव खामानि मावो जेब्ला नोंनि फारसेनिफ्राय जाखास्राला। बेबायदि महताव खामानि मावनानै इसोरा गावनि बोलोखौ बियो दिन्थियो, गावनि महिमाखौ बियो दिन्थियो। साराया सानबाय, जाला, बहा जाबाव, बुरैखाबाय, नों हागारजों उन्दुदो, आंजों जाला, आंजों मोनखाला, बहा बे बयगाव खामानि, बहा गथ' मोननो, जाला। नाथाय बेबायदि जाला समावनो, हाला समावनो इसोरा सारानो गथ' होदों आरो इसहाकखौ साराया जोनोम होदों आब्राहामजों। आब्राहामनि उनाव मा फैखो? आब्राहामनि उनाव इसहाक फैबाय। इसहाकनो सानै फिसाज्लाफोर होबाय, जाकबजों एसौजों। एसौनो गोबां फिसाफोर होबाय, जाकबनो 12 जन फिसाज्लाफोर होबाय इसोरा, जिफोरखौ दिनै जोङो 6 लाख मोनदों। नाय, इसोरा जेब्ला बोर होयो, बोर होनो हास्थायो, नोंनि जि सिमना, नोंनि जि लिमिटेसन, बियो हिसाब जाया। माब्लाबा मबेबा मबेबा खोथाखौ एसे बुजिनो गोब्राब मोननो हागौ आं मा बुंदों, अब्लाबो फिसा खालामनानै बुंनो। इसोरा जेब्ला नोंखौ बोर होनो समाय लायोना, नोङो गुरै जायो, नों मिथिगौ नोंजों जाखाला, नों हाखाला। नाथाय इसोरनि लिंनाय, इसोरनि बुंनायखौ गुरै जानानै मानिग्रा जायोब्ला इसोर मावनो हायो जेबो गैया। नोंनि मोनसेबो सिमाया, नोंनि सिमाया बेसेबां, नोंनि लिमिटेसना बेसेबां, इसोरखौ खामानि मावनायनिफ्राय हमथानो हाया। बे खामानि मावो इसोरा। नोंजों जालाबाबो, नोंजों नों हालाब्लाबो बे इसोरा मा खामानि मावो। नाथाय जोंनि पार्टआ मा? आब्राहामनि पार्टआ मामोन? फोथायनाय, गुरै जानाय, बे जे लामा दिन्थिदों बे लामाथिं थाबायनाय। नोङो नोंनि लामाथिं थाबायनानै इसोरनि बोर मोना नङा नङा। दिनै जोङो बेबायदि इसोरनि बोर नागिरो। जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा, दिनै जोंनि ख्रिस्टियानफ्रा, आं आंनि लामाथिं थाबायगोन, आंनि गोसो बायदि थाबायगोन, इसोरा आंखौ बोर होबाय थानांगौ। आं आंनि गोसो बायदि सोलिगोन, आं जेखौ मोजां मोनो, जा मोजां मोनो बेफोरखौ मावगोन, इसोरा आंखौ बोर होनांगौ। इसिबां अख्रा। नोंसोरनि गहपुरावथ' थानाय नङा दां बिब्दि, उदालगुरियावसो थायो बिब्दिया। नोंसोर खोनाफेराखैबो दां, नुफेराखैबो दां। बिब्दि ओरै होनना बुंनाय खोनादों नोंसोरो, "माइ लाइफ"। नोंसोरथ' खोनाखायाखै, गहपुरनिया खोनाखायाखै बिब्दिखौ। "माइ लाइफ" खोनादोंबा दे बुंलाय। "माइ लाइफ" मा? "माइ रुल", आंनि जिबन, आंनि इच्छा, आंनि सासन। थारमाने सासे ख्रिस्टियाना बे बाथ्राखौ बुंनो हायो ना हाया? मोनना मोना? जायफोरा सानफ्रोमबो आर'ज खालामो नोंनि रायजोआ फैथों होननानै, बिसोर बुंनो हायो ना हाया? नोंनि रायजोआ फैथों माने मा? बुंनांगौखाय बुङो आरो जोंहा बुजिनांगौ गैया ना माबायदि बुजियो ना बुजिया मोनलायलाङो आं माब्लाबा। मा बुङो, मा थायो, ओरैनो जावज्राव जावज्राव जमा जमा बुंफाबाय जोब्बाय। आरो मानो बुजिनांगौसै बेफोरखौलाय जोंहालाय ना? नोंनि रायजोआ फैथों माने मा? इसोरनि दैदेननायखौ नागिरनाय, इसोरनि सासनखौ नागिरनाय। सोरगोआव जेरै बुहुमावबो बिब्दिनो जाथों माने मा? सोरगोआव जेरै नोंनि इच्छा, बिदिबो दानस्लायदों बबेबा मोनसे ट्रेन्सलेसना। सोरगोआव जेरै नोंनि इच्छा, हायावबो बेबायदिनो जाथों माने मा? बेलाय इसोरनि दैदेननाय, इसोरनि सासन खालामनायखौ नागिरनाय। बे जाबाय अख्रा मोनसे स्टेटमेन्ट। जायहा बुङो "माइ लाइफ माइ रुल" होननानै जायहा बुङो, बे मोनसे अख्रा, रावनिबो सिङाव थानो गोसो गैयि, रावजोंबो दैदेनजानो गोसो गैयि, रावजोंबो सासन खालामजानो गोसो गैयि अख्रा मोनसे स्टेटमेन्ट बे जाबाय। बेबायदियैनो जोंनो इसोरनि मा नांगौ? आशिर्बाद नांगौ। हाया इसोरा। इसोरा बुंदों कन्डिसन, नोंसोरो आंनि हुकुमखौ मानियोब्ला बोर, मानियाब्ला साव। क्लियार? मानियोब्ला बोर, मानियाब्ला साव। आं दिन्थिनाय लामाजों गुरै जानानै थाबायोब्ला बोर, आरो बे लामाजों थाबायाब्ला, अख्रा खालामनानै गावनि मोजां मोननाय लामाथिंसो थाबायगोनब्ला, गाव हामजानाय लामाथिंसो थाबायगोनब्ला साव। क्लियार? इसोरनि माथोआ, इसोरनि बाथ्राया। आब्राहामा बुरै जाबाय, गावनि न'खर, गावनि बिफा, गावनि हादर नागारनानै, इसोर नों जेरावनो लिंगोन आं बिथिंनो थांगोन। थांबाय बियो फोथायनायजों गुरै जानानै। नायदो, इसोरा आब्राहामनि जिउआव मा सोमोनांथाव खामानि मावखो। जायहा माब्लाबो बिफा जानो हानाय नङामोन, बिफा जाबाय, सासेनिल' नङा। आरो आब्राहामखौ मा बुंनाय मोनथिगौ ने? आङो नोंखौ गासै पृथिबिनि मानसिफोरखौ बोर होनो लागै बाहायगोन। जिसु ख्रिस्टनि बाथ्रा बेवहाय बुंदों आब्राहामनि गेजेरजों। आब्राहामनि जि जोलै, बेनि गेजेरजों, आब्राहामनि जि डिसेन्डेन्स, बेनि गेजेरजों जिसु ख्रिस्टखौ संसाराव हरनाय आरो बेबायदिनो पृथिबिनि गासै मानसिफोरखौ आशिर्बाद होनो लागै आब्राहामनि जोलैनिफ्राय जोङो संसारा सोरखौ मोनखो? जिसु ख्रिस्टखौ मोनबाय। नाय, इसोरा मा खालामनो हायो? नोंखौ बोर होनो हायो गुरै जायोब्ला, मानियोब्ला। आरो इसोरा नोंखौ गुबुननि लागै मा खालामनो हायो? बोर गोनां खालामनो हायो। नोंनि जिबना बेबायदि ने? नोङो इसोरनिफ्राय बोर मोननाय आरो गुबुनफोरनि लागै बोर, बेबायदिनो नोंनि जिबना। नोंनि जिबननि गेजेरजों गुबुनफ्रा बोर मोनगासिनो दं ने? जों बोर मोनबायब्ला मानो मोनखो? आब्राहाम, आं नोंखौ बोर होगोन, मानो जे नोङो गुबुननि लागै बोर जानो हायो। जोंनि जिबना बिब्दिनो। जों उनावहाय गुवारसिनै, जों गोथौसिनै सावरायगोन। नाथाय बे मोनाबिलि समाव बेल'। इसोरा जोंनो लामा दिन्थियो, इसोरा जोंखौ लिङो। गुरै जानानै जोङो बे लामाथिं थाबायोब्ला इसोरा गोबांथार बोरफोरखौ जोंनो लागै दोनदों। गुरै जानानै बे लामाथिं थाबायोब्ला। अख्रा जायोब्ला, मानियाब्ला, मोनथिनानैबो बेनो थिग होननानै मिथिगौ, दहायनो बुंखाबाय आं, बे थोजासे नङा। बेनो नंगौ होननानै मिथिगौ, बे थोजासे नङा। बे लामाजों थाबायनायासो नोंनि जिबनाव बोर लाबोगोन आरो नोङो बेबायदि मानसि जागोन, इसोरनिफ्राय बोर मोननानै गुबुन गोबां मानसिफोरनि लागै बोर जानानै नोंथाङा थांनानै थानो हागोन। बेबायदि जिबन, इसोरनि लामा दिन्थिनाय लामाजों थाबायोब्लासो दङ। बेनिखायनो बे मोनाबिलि समाव जों बेसेबां साधारन बाथ्राखौ जोङो बुजिनो, इसोरा जोंनो लामा दिन्थिबाय, जोंखौ नागाराखैथ'। बियो बेनो थिग माव, बेनो थिग, बेखौ गोसो हो, जोंखौ बुंगासिनो दङ। नाथाय बेयाव बेयो जोबनाय नङा, फाराग जानाय नङा। फारागा नैबेयाव फैगोन, जों गुरै जानानै बेनि लामा दिन्थिनायजों थाबायनायाव फारागा बे जिबनाव फैगोन, बे जिबननि गेजेरजों गुबुन मानसिफोरनि गेजेराव फैगोन। इसोरा जोंखौ आशिर्बाद खालामथों। गोजोन हर।